ข้างแบบมีสนามฮาสลาวันไหนเท่กันเลยเท่ओमफ्राय एफा खामानि मावो नोङो ओमफ्राय हिनजाव लानो गोसो गैला दानो नै जोंना बाजैया मालाय हानाय मावफ्ला फैलायबाय लोगोसे भिडिअबो बानायलायबाय नै बाजैया जोंना जै हाबाय हासिजोबखायोसो नन स्टप हाखायो जों सोरबाफोर माइ हाजिरा हानो लेंहरदो नै नोगोर स्पिड हायो उदै गलायलायथारबायलै जों दा बानजा खानो नागिरदों नै बानजा खानायखौनो रोङा सोलोंना लानोसै बेनिफ्राय दे सोलोंना लाखाद' एक्स'ना डाइरेक्ट साब्रैयाव नै जाबाय बे दोनदो ओमफ्राय आलियाव ओमफ्राय नोंहा बे एथ' गोलाव खोयो नामा नङा लावद्रायबाय बुस्थुआ माबा खानायनि ओरै हागासिनो नै जों दा 15 जनसो दङ माइ हानायाव नारें खाजि नारें सरबत लोंनाय मजा बेलेगखा नै आयै बानलुआ जों दा नारें खाजि नारें सरबत लोंसिगोन जोंना आसोलफ्रा माइ हागासिनो नै बिराद स्मार्टथार सरबत लेबु लोंसिगोन आं लोगोफोरनो फुङाव लाखुनासो ग्लास फुङाव लांनांगौ खेबथाम ग'आव होबाय नालाय गोसा जाखाबाय बरियाना टेस्टि जों दा आदा ज'जा ओरै माइ हानायखौ नायगासिनो नों मा बुंनो सानो थारमाने जों दा एसे रेस्ट लाथ'दों आरो फाला खासि थोआखै नालाय दा माखासेया हाग्रोबाय नै गोलैसिगोनलाय खासिया थारमाने लाबोगासिनो सासे मानसि जों दा खासि सफैबा हासिगोन आरो दा जोंना जै हाबाय हासिजोबखायोसो नन स्टप हाखायो जों माखासेया नै ओरै हागासिनो जाय बिथांमोना माइ हानो हाजिरा मोनाखै जोंखौ दा कन्टेक्ट खालामनो हागोन नै गुमा गोथावा नै जाहांबाय दा दसे उनाव बे बाखसा बुंजोबनानै गोदान लाफिनबावगोन जों गुमा गोथावथ' बिराद मोनखायो माइ बारियाव माइ जानायजों खोथा गैया जोंना गुमा गोथाव मोनबानो जायो मा रानदों गोसोखां नोंना मा गय राननाय हाबाफारियाव गोलैबाय होनबा फेसिलिटिलै आदा ज'ज' न' नों बिदिखौ बिराद जाखायो दा नों माजों जागोन बेखौ आदा ज'ज' फाथैजों जागोन दै नांगौबा दै मोनगोन थांखु गय नांगौबा अर्डार खालामनो हागोन फेसिलिटि दंजोबो जोंना दा आदा ज'ज' जागासिनो नै मोनलायबाय देलाय देखायलाय अब्ला नों बेसे बुरजा हमगोन नोंलाय ओइ दगि माइ हानो फैदों नोंबो हो लकेसना खिन्थु बिराद मोजां नुदों भिउखौ नायदो नै लोगोफोर नोंथांमोना गामि एरिया बिराद साइस नुयो बेसे बुरजा खांहोनो एक बिगासो हाबाय नामा हारसिङै आं हारसिङै 2 बिगा जाबाय हानाया लोगोफोर ओरैथिं गासिबो हाबोजोब्बाय आङो गुमा गोथावा नै बेसे जाबाय दा हायै मेंबाय लोगोफोर बिराद गोलोमजोब्बाय मानसिया ओमफ्राय दा नैबे गासिबो दंजोबावो ओरैथिं ओमफ्राय आं एसे सिनस्रा जाला लोगोफोर एसे उन्दुदां लोगोफोर मा लाबोखो बे जाहैबाय स्प्राइट लोगोफोर ओमफ्राय दै बथल दङ ओरै ओमफ्राय मेथाइ दङ दा माइया आदा हाखांबाय जासिगोन बे आंनिसो फाइनालि गाइस जोंना नै जाग्राया सफैबाय एम्फौ खाजिना होलाय बयलारसो नै जोंना बाजैया मालाय हानाय मावफ्ला फैलायबाय लोगोसे भिडिअबो बानायलायबाय नै बाजैया ओरैनो हरलाय बाजै बेदर हायग्रायाबो आसोलसो साखिनायनानै फोजोबग्रा खम नङा ओमफ्राय आदा ज'ज' खाथियाव दं नै जानाय खम नङा बियो उदै गलायलायथारबायलै रुथि ओमफ्राय बोरमा बेदर सबजि दं आदा ज'ज' जाखांबाय जाखाङाखैलै नै मेरला दंबावो ओमफ्राय नों जानायाव नाम लानो नागिरखा नामा आदा ज'ज' जेरावबो नाम जादा जानांगौ जानायावबो मावनायावबो मालाय मावनांसिगौ
नोंथांमोना नैबे बिलाइखौ नुनानै मा जिनिस साननो हागौ जाय जाय मिथियो खिथाहरदो कमेन्टआव लोगोफोरनो बे जाहैबाय खमा होनो लोगोफोर खमा बिलाइ बिफांबो दंखायो नै जा गिदिर ओमफ्राय आखाइजों दांबा जेबो जाया मोदोमाव नांबा खिन्थु बिराद जोजोबो आरोना मास मोनसे गाहाम थानो नागिरो जोनाया आखाइजों दांबाय आं नै जेबो जाया खमा बिलाइ बे लोगोफोर खमा बिलाइ होनो बेखौ आदा जज' बेखौ मा नों दांनो हायो दांनोथ' हायो ओमफ्राय खिन्थु दस्रा मोदोमाव फोनांनो हाया बे बुस्थुआ मा जेन'बा मा ओरैबायदि जोयो बे ओरैबायदि आलु बालाजों फुख'बा आखाइजों दांबालाय आखाइजों दांबाथ' जेबो नङा खिन्थु मोदोमावबोथ' फोनांनो हाया आयौ ओरैबायदि देन्जारखा गिनांगौ होमबालाय ना दे एसे दांनायनि खावलायाव हाया रोंखायो दा नों नोंना सिनस्रि साखायाना जेबो जाया आं फुंनिफ्रायनो हाबाय आं आदै ओमफ्राय एफा खामानि मावो नोङो ओमफ्राय हिनजाव लानो गोसो गैला दानो मास मोनसे थाना लासिगोन आं आदै दे होमबालाय बिदि माइ हानाय समाव गेजेर गेजेर खन्द'आव बानलु गोजानै बिफां थाबाथाय बिराद हानो बायो थारमाने इराना बे थाबाथाय अहा ए नै दासो मासे मोनबाय आं लोगोफोर बेबो मालाय खिथानायसै बेखौ बुङो गुमा गोथाव हा दे आदै मोजां हा जोंना दा हाय गैला लोगोफोर बेल'सै आधा घन्टाल' लासिगोन टाइमा दा 4:30 जाबाय 5टायाव जोबहैसिगोन गासै 2 बिगाल'खामोन लोगोफोर हाखांजोब्बाय ओरैजाय दा नैबेल'सै नै बेबो जोबसिगोन आधा घन्टा आसला हारसिङै हाजोब्बाय नै बिगानैखौ जोबसिगोन दा बावैनो जै बे हानाय लोगो लोगो जोबखायो फाग्लासो ओरैबादि मेचिन बादि जाखायो हाग्रा बंग्रा जेबो मिथियाना मा जाखो माबा जादों नामा हैस बौबाय कारेन्ट बोनायाव नांदों ए फाग्ला मेचिनाव हास्लाबा नै थैगोनलै थैस होमबा आदै नों 2 बिगाखौ हारसिङैनो 2 बिगाखौ 10 मिनिट लायनो आदैया नै होसिजोबखायो सोरबाफोर माइ हाजिरा हानो लेंहरदो नै नोगोर स्पिड हायो 1 बिगाखौ 5 मिनिटल' लायो बांद्राय बावैसो आयु